आंनि बिबान एंगारनायनि मेइन रिजना नैबेसो टिकेटनि नङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ देबरगाव बियाब 10 नं देबरगाव बियाबाव लानाय जि नीति जि कौशल आं बे एक आरो क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएल राजनीति दोलोआ जि नीति जि कौशल जि स्ट्रेटेजी बे 2 आरो ओभारअल जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि एजेन्डा मंगल ग्रहनि जि एजेन्डा लानानै जि खामानि मावनाय आं बेखौ साबजानो हानाय जायाखै दा आं सानो जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानसिफ्रा इसिबां मंगल ग्रहआव थांनो हानाय दिनैसिम मंगल ग्रहनि एजेन्डायाव खारफानो हानाय मोनसे माबा जायाखै सादा सिदायैनो जोंनि क'क्राझारबासिया सोलियो बाथ्राया सैथो आङो गोलाव सम क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजनीति दोलोनि गायसनगिरि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै बै समनिफ्राय मावबोनानै आङो क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि लोगो आफादगिरि हिसाबैबो खामानि मावबोदों आरो बिनि अनगायैबो आङो पिसिडिआर मुङाव खेबसे आरो इउपिपिएल मुङै खेबसे राजनीतिक दोलोआ आंखौ एमब्रायै खावलायबाय थानायलाय आङो राजनीति दोलोनि जानानै हाग्रामा महिलारिजों 10 नं देबरगाव बियाबाव आङो जे बिसायख'थिनि जुजिनाय बे जुजिनायखौ आङो जुजिबोनो मोनदों दा आङो माखासे आंनि व्यक्तिगत एंगार हायै खारनाव आङो राजनीतिक बे रानिं मोनसे राजनीतिक दोलोनिफ्राय आं गावखौ एरायनानै थानो गोनां जादों दा बेनिखायनो आङो दिनैहाय फर्मेलि आङो आंनि मा होनो बेखौ बिबान एंगारनाय रिजाइनेसन लेटारखौ आङो मिरु इउपिपिएल दोलोनि अफिसाव होनानै फैदों आरो आङो नोंथांमोनजोंबो बेखौ शेयार खालामनाय जादों बिसायख'थिनि जितु बिजाथि लाइयाव नोंथाङा मुं फैनि दारै बे थुखौ लानाय जादों नामा मोजां कुइसन दा समायाथ' दा नोङो बिसायख'थिनिनो मोनसे समाय दा टिकेट मोनैनि हयथ' निश्चय रिजिगनेसन होबाय खोमा होननाय साननायफ्रा मानसिफोरनि गेजेराव निश्चय जागोन खिन्थु नाथाय आं बे बाथ्राखौ बेखौ बुंगोन आं टिकेटबो बियाखै आं एप्लिकेसनबो होआखै आरो आङो थांनाय बारावबो आङो खननै गेलेबाय खननैबो आं एप्लिकेसन होखायाखैबा आरो देग्लायबो होखायाखै आं दा जायखिजादोला आंनि बिबान एंगारनायनि मेइन रिजना नैबेसो टिकेटनि नङा इउपिपिएल राजखान्थि दोलोआ देबरगाव बियाब 10 नं देबरगाव बियाबाव लानाय जि नीति जि कौशल आं बे एक आरो क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएल राजनीति दोलोआ जि नीति जि कौशल जि स्ट्रेटेजी बे 2 आरो ओभारअल जे जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि एजेन्डा मंगल ग्रहनि जि एजेन्डा लानानै जि खामानि मावनाय आं बेखौ साबजानो हानाय जायाखै दा आं सानो जोंनि क'क्राझार ओनसोलनि मानसिफ्रा इसिबां मंगल ग्रहआव थांनो हानाय दिनैसिम मंगल ग्रहनि एजेन्डायाव खारफानो हानाय मोनसे माबा जायाखै सादा सिदायैनो जोंनि क'क्राझारबासिया सोलियो दा जोंनि बे प्रमद बर' सारनि बे मंगल ग्रहनि एजेन्डायाव निश्चय जोंनि क'क्राझारबासिनि खामानि मावनाया हयथ'बा साबजानाय जानाय नङा नहयबा जोंनि रायजो राजाफ्रा बिथांजों खारफानो हानाय नङा दा बेफोर गासै नीतिखौ आङो माबानो हायैनि थाखाय हेफाजाब बा सहयोग होनो हायैनि थाखाय आं बिबाननिफ्राय एंगारनाय जादों आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायथिदों बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बेबोदि
बे फार्स्ट रिजन सेकेन्ड रिजना बेबो थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दानाव रिसाफलनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जि बिबान बे बिबाननिफ्रायबो आंखौ दोनथ'नाय जादों दोनथ'नायाव आंहा उसुबिदा गैया खारन आं नैबे मोनसे जिनिसखौ लुबैदोंमोन मालायखौ जेरैहाय मालायजों रायलायदों जे बे क'क्राझार जिल्लाखौ इउपिपिएल हिसाबै दानाया गायसननाया आं बै समाव आरो खेबनै आङो राजनितिक दोलोनि जानानै आंनि नांगौनि थाखाय नङा राजनितिक दोलोआ आंखौ नांगौनि खारनाव आङो हाग्रामाजों गिथाव बाथाव मोनसे फरिबेसावबो आं गेलेबोदों देबोरगाव बिजाबाव नाथाय दिनै आंखौ बिदाय होनायनि बेलायाव मिनिमाम मोनसे सिम्पेथि मिनिमाम मोनसे फ्रेन्डशिप आंनो होयैनि थाखायबो आङो मोनसे गेदेर मोनसे लाजिनांनाय बा दुखु मोननाय मोनदों आं ओंखायनो बुंदों मंगल ग्रहनि एजेन्डा लानानै खामानि मावनाय प्रमद बर' सारा बैबादि लेभेलाव सेकेन्ड टाइम होनो हाया दा बेबादियाव आंबो खारफानो हाखानाय नङा आरो आं नुयो दिनैहाय आं सिनायो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा मंगल ग्रहनि एजेन्डासिम खामानि मावनो हानाय जाथ'वाखै होननानै आं सानो थारैनो नोंथाङा दोलोनि नियम निति आदर्शखौ मोजां मोनो निस्सय आङो दहाय एसे सिगाङाव बुंदों क'क्राझार जिल्ला हिसाबै इउपिपिएल दोलो राजनिति हान्जाया जि निति बाहायदों देबोरगाव 10 नं देबोरगाव बियाब हिसाबै इउपिपिएल राजनिति दोलोआ जे नितिया जि स्ट्रेटेजि बाहायदों ओभारअल ओमफ्राय प्रमद बर' सारनि मंगल ग्रहनि जि एजेन्डा जि निति जि आदर्श बेयाव आं गोरोबनो हाया माबादि निति बाहायदों बिथांमोना माबादि नितिखौ आं बेखौ फैबाय थानाय समाव बुंलांगोन खिन्थु दिनै आं बेखौनो बुंनानै दोनबाय बे नितिजों आं खारफानो हाया आं गोबाव समनिफ्राय गेलेबोदों हिसाबै आं दिनै बे बाथ्राखौबो फाइनाल डिसिसन होनो हाया रायजो राजाफ्रा जुदि बुङो रायजो राजाफोरजों रायलायनांगौ मोनसे थाबावबाय मा बुङो रायजो राजाजों आङो नैबे कयेक दिननि गेजेराव गिदिंनानै रायलायगोन बे रायलायखांनायनि उनाव आं डिसिसनखौ होगोन आरो